Hello logoper, good morning. Dai जोङो खामाव रोंना लोगोफोरनि अबस्थायाव खामावनानै ओइ ना गुदना आजु जागोन नाका ना गुदनाय नाका दय फुंब्रां खामावगासिनो दं ओमफ्राय दायो नै ब्रेकफास्ट खालामबाय सा लोंनाय दं आं ना गुदना जाबाय फुंजाबा माने मा खालामनानै थानो ना बेनिखायनोथ' न'आव एसे हा रोगानो होननानै रोगादों आरो मावनाथ' होखाया होमबाबो एसे नायदो लोगोफोर शेयार खालामसै आं न'आव मा खालामा नाङा खानाबो थौखायाखै बुस्थु गैया नोंथाङा खामावनानै दा माबायदि मोनदों मोजां मोनदों आसा खालामो आंखौ बयबो सापर्ट खालामगोन लोगोफोर आरो अननानै एसे बै गन थाबाय दा बेखौ थुदो ना मा होनो ओरै गलदङा गनाव थांबा ओरै खेलथें खालामो ना बेफोरखौ एसे थुना होदो ओमफ्राय शेयार खालामदो बाय फुंनिफ्रायनो मावदों आरो ना ओरैनो थाबाथाय देहाखौनो बोरैबा मोनथारो ओंखायनो मा खालामनो होननानै बै देंखलखौनो एसे खोबाय हा दाखालिसो बानायदोंमोन नालाय देंखलजों उपाय नाय होननायसो जागोन गस्लायाथ' अबस्था गैखाला बिराद गोलोमो माला दा दिना थान्दाबावसो ओमफ्राय दा दिनैथ' बाजार ना देवबार होलांनायसै सावमिन जानो हाथायाव लेखाय गोनां दा आरो थांनायखौ लोगोफोर आरो साहा लोंनानै लाग्रोनि गोदै जानो बादोंलै मा गोदैखौ जानो बादों क्रिमखौ खामब्रबायसो दाउआ मासे दंखायो नै दा मोनायाव होख्लायनोसै खामावनायनि नै बुन्दुआ जाहानाव बेरायनो फैबाय बेरायनो फैनानै हासो रोगानो थिनजाबाय आंजों ओमफ्राय बनबो एसे रोगाखांबाय आं ओमफ्राय भिडिअ लाथ'वासै आं दा भिडिअ लागायना लोगोफोर आं क्रिमखौ जाया क्रिम गोजा गोदै जानो सुवाखै मैयानि बिस्कुट दंमोन खोमालै आयै बिस्कुट दंमोन खोमा मोनसे साहा लोंनानै लाग्रोनोसै र' साहा लोंखांबाय खाम मावलायसै नै सासेया रोगासिनो दं मेंबायलै मेंबाय नायलांदो एसे मावलायनोसै साहा लोंखांनानै आङो न'आव मा खामानि मावो नायलांदो लोगोफोर एसे नोंसोरजों शेयार खालामसै आङो ओमफ्राय दायो आं नै हा जावगासिनो दं आरो न'खौ समान बानायनो
A few moments later. दायो लोगोफोरनि जों बाजाराव थांनो ओंखारबाय आरोना बिदिनो फुङावथ' खामानि एसे मावखाबाय नालाय हारि रोगाखांबाय ओमफ्राय दायो देलायै दुगैयै स्रां स्रिं ओंखारलांलायबाय नै दिनै बाजार दं नालाय आब' थांगोन आं थांगोन सानैजों थांगोन थिम्फु गाखोलांसै ओमफ्राय दा फैनायाव मा जायो नायनोसै थाबायना फैनाय जायो ना मायो एसे देखायलांसै आङो महराबो गैखाथारा नालाय नाब्लेब्लेनो सोर लाबोनांगौ जाखो मालायफोरा जरा जरा थाबायबा जोंहा गल' गथ' नायनानै था रावबोथ' जोंखौ लांफाग्रा गैखाया नालाय ओमफ्राय गैया ना मा होनो बुरि मानसियालाय होनो मानसि जाग्रा नुखाथारना हाथायानो गोलाव गोलाव नालाय न'आव मा खालामनानै थानो ना बिदिनो फुंफोराव दसे मावलाजोब्बाय खामानिफोरखौ देहाफोरखौ स्रां मोनो आरो खामानि मावबा थिननायालाय थिनो आरोना गोसोना मावखायो आं मावनायाथ' सासेया फैयासै दहाय आंजों हा रोगाफानाया ओमफ्राय थांखोथाय बेरायनोसो थांखो ना माखोथाय बियो है दा लाङियाव थांनानै लादु मोनजाबानो जाबाय थरसे होमबानो दै नुबाथाय दुब्लिथिं जास्ट फैदों जों दुब्लिथिं दै बारनोसै थिम्फु गाखोलांसै पकेटाव नायलांबाय था लोगोफोर आं देखायलांगोन एसे जोबजासिम नायबासो नुगोन नालाय नायनायसो जासिगोन खिगला जोबसिनां जिथार बोरै बारनांगौ जाखो बेखौलाय थैबाय खोना आं बैथिया थांनो ओंखारदोंमोन ना नोंखौ दै बारबाय खस्थ'थार ओरैजाबो लामायाथ' गाज्रिखा रावबो नाहरा जोंखौ सरखारफोराबो एसे अननांगौबाल होननायसो जासिगोन थिं थ'थ'मोन दायो लोगोफोर बेलासि सम जाबाय आरोना टाइमा 2थासो जाबाय खोमा 2था फुरा जाबाय ओमफ्राय दायो जों थांगासिनो दं थिम्फुखौनो मोनाखै थिम्फुआबो दाबो मोना जों थिम्फु लामाया ओरैबायदि गाज्रिखा बुस्थुआ खाराब आरो ससेबा मा फाखा जाफ्लाबाय ओमफ्राय गैया सोर जानानै ओंखारथाय मोनबा बेखौ खाथि फासाव होनां ना बिदि एफा अयनाया जि खस्थ' थाङो जों स्कुलाव आरो दै देरबाथाय गैखाला आरो जाखाला गोदानाव ओरैनो फैबावसो दिनै सान्दुं गैया दिनाबो ओरैबायदि थान्दाखाना मोजांथार दिना थिम्फु दाब फैया मानसिया आरो दासो थिम्फु मोनदों देन्दा दोनथोंलाय दोनफैखाबाय बाला जानाय नङा माथो दायो नै थिम्फुनिफ्राय ओंखारबाय आरोना ओमफ्राय मा लानाय जायो नायलांदो देखायलांसै नायलां खानायाव बुस्थु गैला नायनानैल' गोमो हाबो जों सेन्देल लांफैदों सेन्देल दखानाव दं सेन्देल लाबाय मोजां मोनना नङासै हासिं खोमालै गस्ला लायनो साजाफिनदों गस्ला लानोसै आंबो लोगोफोरजों दायो आरोना गथ' फिसानो माने गस्ला लादों आरो आंथ' जेबो नायनो रोंखाया माने आंनि लोगोनि फिसालानो आरो ओमफ्राय आंबो लाबाय गांब्रै लाबाय आरो ओमफ्राय दायो बिब'आबो नायगासिनो दङ ओमफ्राय गस्ला फिसा बायफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम फिसानो बायनाय लादो बेखौनो मोजां मोजां नुखादों नै गस्लाखौ हासिनोलाय दिना बिराद अखा आरो थांसैथ' नायलाय अखासो जाबाय अखा हादों ओमफ्राय जि गाज्रिखा जों थाबायनासो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय अखा हाबाय मा खालामनो दे अखासो लोगो मोनबाय दिनै अट'मेटिकसो दिनै दिना अट'मेटिक खैफोद
दायो लोगोफोरजों न'आव मोनफैबाय आरोना अखा हादोंना दहाय जिनो लांनाव थाबायना फैनायदोंमोन जों गैया नै दिना दाबो अखा हां जानानै दं गामि लामाया माबायदि ओरैबायदि अबस्था गैखाया दै देरबाना जों अखा हानानै दै देरोना थाबायनोनो हाया बिदिनो गारि लाबोनो हागोन आरो नों माथो फैसा थांसै अबस्था गैखाया गाबथाखानांगौसो आयु हाबसोबाय होनबा ओरैबायदि गाज्रिखा लामाया अबस्थायानो गैया मा एसे नावराथार गिदिर गोलावफोरा मामा लामा फैबाय दै बै जराव लामा फैदोंमोन ससे ओरैनो फाखा मा देखायनो फैगोनथाय ओमफ्राय गैया बालिबो ससेल' मिनिनासो फैगोन हाया गारा जि जुजिखायो नारलांबानो जासै लामा माने खालि दैल' आरो दै देरबाथ' खस्थ'थार स्कुलाव थांनो बिराद खस्थ' जायो आरोना जोंल' नङा बे लामाजों बयबो फैयो खस्थ' फैखानांगौ ओमफ्राय ओरैबो लामा मोनसे दं आरो जाबोथ' गाज्रिखा लामाया दिनैनि भिडिअ बेसेबांनो लोगोफोर अन्नानै लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय एसे बेलाइकनफोरखौ थिंथिं थांना थुना होलाबाय थादो आरो एसे गावजों गाव सापर्ट खालामलायबा आं दहायनो होनखाबाय नालाय लोगोफोर मा बुंबाय थानो आरो उदैया गेस जालायबाय आंना खिफिनो ओंखारहां ओंखारबाय आं सासेजों खिफिनायाव बोरैथिनोसै आं आरो उदैयानोथ' गेस जाबाय थायो खिफिनायाथ' रेसां गैखाया बंबं बांबां फिस फास फास जाय आं उन्दुफायो उन्दुफानो हाखानाय आरो खिफिनाय समावनो आरो ना मा होनो गोन्दो जानायफोरालाय बाख्र गैखाया ना मा होनो दे लोगोफोर बिदिबालाय थांलायलायनोसै न'फोराव ना मा होनो मालाबा आलासि जाफैलायनोसै